हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि रावखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै गुवाहाटीयावहाय चेकआपआव थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांनो हागोन दिनै टेस्टखौ खालामगोन सानसे सिगां टेस्टखौ खालामग्रोयो ब्लाड टेस्ट इउरिन टेस्ट ओमफ्राय बिनि उनावहाय डक्टरा नायो आरो गावनि चेम्बारावहाय लामायानो लाजायालै अखा डक्टरा मास मोनथामनि उनावसो आंखौ चेकआपआव लेंहरदोंमोन नाथाय आङो बे मास मोनथामखौ नेयासै डक्टरजों रायलायहरनानै माने थांसै आरो दिनैनो लोगोफोर दा नै जोङो थांगासिनो दङ जोङो लाइन बासजोंनो थांनो नागिरदोंमोन नाथाय आङो एसे जि किडनि बाय'पसि खालामदोंमोन बेवहाय बिनि सानसे सिगां चेकआपआव थांनायनि सानसे सिगां एसे सारोम मोननायखाय आङो गारि रिजार्भ लानो थिनबाय ओमफ्राय बेनिखायनो गारि बे भारा लानानै थांबाय आरो जोङो ट्राफिक जादों ट्राफिक ब्रह्मपुत्र मोनबाय जेबो मावानो खेथि मावो खोमा जेब्ला आङो चेकआपआव थांदोंमोन हैदिनखालि ओरैबायदि ट्राफिक जादों थांनायथिंबो फैनायथिंबो मोननै फारसेथिंबो फारफ्रोमथिंबो ट्राफिक जादों माने सिगाङावहाय एक्सिडेन्ट गारि दंमोन इमारजेन्सिबाबो गैया होननायनिसो थैबाबो हगारनायाव गैयाब्रा रावबो हगारनायनि लामाबो गैयाबा लोगोफोर आङो बेयावनो टेस्टखौ खालामो अल केयार डायग्नोस्टिक बेवहाय खालामनाय जायो ओमफ्रायो डक्टरनि चेम्बाराव थाङो आरो दा नेगासिनो दङ आल्ट्रासाउन्ड खालामनो बै दिनखालि आल्ट्रासाउन्ड खालामनायावबो बिराद मानसि दंमोन नेनो गोनां जालायदों नै मानसिफोरखौ नायनो हागोन बेबायदि आरोना बियो मोनसे प्राइभेट आरो दा आङो आल्ट्रासाउन्डबो खालामदों जायखिजाया मा टेस्ट खालामनांगौ बेखौ खालामजोब्बाय ओमफ्राय दा जोङो मादै मोनावहाय थाहैथ'सिगोन ओमफ्राय डक्टरा गाबोनसो नायो माने दिनैनो रिपर्टखौ मोनबा दिनैनो नायगौमोन ओमफ्राय दा लेट जागोन नालाय 5:30 मोनगोन रिपर्टखौहाय ओमफ्राय जों गाबोन देखायनोसै आरो जों बेबायदि अल केयार डायग्नोस्टिक दा जोङो मादैमोनसिम फैफिनबाय मादैमोननिया गुवाहाटीयानो गोग्लैयो आइनि बिनानाव असे आरो बिसानावहाय हर थागोन हरसेखौ ओमफ्राय अखानायै जोङो डक्टरनि चेम्बारावहाय डक्टरजोंहाय रायलायहैनो मोनगोन डक्टरा रिपर्टखौ नायगोन आरो रिपर्टखौबो अनलाइन स्केन खालामबानो मोनो जोङो बेवहाय लायफिननायनि गोनांथि गैला आरो दे कसन बर' कसन खुलुमबाय नोंथां दिनै जों रिमिनाजों आंजों गुवाहाटीयाव मोजां मोनदों दे दे खिन्थादो नङा नोंखौ माबा होनगोन बायदि मोनदों दे खिन्थादो दिनैनिया मा दे खिन्थादो आइटेमसा आइटेमसा थाइबें ना एवनाय ओमफ्राय बोरमा बेदर दं ओमफ्राय माथाय माबा लगाय गथाय भेजिटेबल्स ओमफ्राय दिंखिया भाजा ओमफ्राय दालि ओमफ्राय बै मोनसेया ना एवनाय रिमिना मानि थाखाय गुवाहाटीयाव फैदों दे एसे एक्सप्लेन खालामना होदो आङो चेकआपआव फैदोंमोन ओमफ्राय डाइरेक्ट लाइभआव फैखाबाय दे मैया टेस्ट खालामखांबाय ओमफ्रायो डक्टरा अखानायैसो नायो नालाय ओमफ्राय मादै मोनावहाय आइनि बिनानाव असे आरो बेवहाय थाफैदों गुवाहाटीयावनो थायो कालीबाहार बे नारायना हस्पिटाल खाथियावहाय आमिनगावमोन ना बेवहाय दिनै मैया हरसे थाबाय ओमफ्राय दा डक्टरनाव जानानै थांसिगोन दा डक्टरा मा होनो डक्टरनाव जानानै थांसिगोन होननायखौ मिनिदों ओमफ्राय नै जों लाइभआव फैदों डाइरेक्ट आंनियाव ना आङो दिनै फार्स्ट टाइम फैदों रिमिनि मा जायो नोंनो आङो नोंनि मा जायो बिबथैनि फिसाला होननानैहाय आं बिनि बिबथैनि फिसाला
फैदो रायलायनोसै दसे लोगोफोर जों दा चेम्बाराव मोनफैबाय ओमफ्राय रुमाव माने डाक्टारजों बेलेग मानसि दं आरोना ओंखायनो दसे नेनांगौ जाबाय दसे नेनानै ओमफ्राय रिमिनाया हाबसिगोन चेम्बाराव डक्टरनि चेम्बार मोनफैबाय नै डक्टर पिजे महन्त दा नेगासिनो दङ मावसोमो दङ ओमफ्राय बेयो फार्मासि जाहैबाय दा जोङो न'आव थांफिनबाय फैफिनबाय न'आवबो मोनफैबाय ओमफ्राय दा डक्टरा मा होनहरखो बेखौहाय आङो उननि भिडिअआवहाय मोजाङै एक्सप्लेन खालामनानै खोन्थागोन दा नैबे डक्टरनाव थांनायनि ब्लगखौनो नोंथांमोना जि नायबाय बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआवहाय आङो मोजाङै एक्सप्लेन खालामनानै खोन्थासिगोन बेनि थाखाय सानसे नेथ'दो